एबसुआ देग्लायनि 80 खेब मिरुआरि रोंगौथि सायख' आनजादखौ डिसेम्बर दानाव खुंफुंनो साखाफारा खालामदों। एबसुआ बर' फरायसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो आखा-फाखा रोंगौथि गोनां खालामनायनि थांखिजों बोसोरफ्रोमबो मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंफुङो। बेबादिनो देग्लायबो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बायदियै एबसुआ 80 खेब मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ डिसेम्बर दाननि 17 अक्ट'खालि खुंफुंनो थि खालामबाय। मिरु एबसुआ दिनै बे थांखिखौ मोनसे सावरायमेलाव गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों थि खालामना लानाय जायो। मख'नो गोनांदि बे मावफुं मेलावनो बाहागो लायै एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बर्डनि कन्ट्रलार आरो लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि लोगोसे गोबां फोरोंगिरिफ्रा। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससीबी जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। एमएससीबी जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससीबी जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। एमएससीबी जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।